बानलु सिब्र जानाया अयथासार आलौबाय थाइनै जाखादोंमोन आं गुस्थि गोजा गोजा जाजोब्बाय नै डेन्जार जाबाय अमा स्पेशल बियार फेरेंगा जामानाव गेदेर डिएम बिथांनि वाइफआ देबरगाव समस्तियावहाय कन्टेस्ट खालामनो होननाय बाथ्रा खोनादों रायलाय सोलायो जे सालानि मानसिफोरा थारैनो माने लकेल बायदि गोथाव जामारा ना बे खोथाखौ बिथांमोना बेनि टेस्टखौ दासो बुजिबाय बेलायावहाय जोंनियाव जुदि प्रमद बर बिथाङा फैयोब्लाबो बिराद मोजां सापर्ट मोननाय नङा आरो आं सानो फैनांगौ बिराद मोजां मोनसे स्ट्रं फाइट जागोन आरो किंग चिली बानलु सिब्र ये गया अंदर हेलो एसपी ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायना लाग्रोबाय दिनै सानजौफुनि जानाय आदार नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों जोंनावहाय नै दिनै मैथा सायगासिनो दं मा बियो मैथा बांगाल दे सायद' थाब थाब ओंखाम ओंख्रिबाय माथो बेदर लाबोआखै लाबोगासिनो मा बेदर दिनै मोनथिया आइ लाबोगासिनो ओंखायनो मा बेदर नै नुवाखै गथ'फोरनि आखलफोरा मायो बिराद दुस्थ'लै बिसोरो ओइ आयं मामिया बोरै नोंना सुदहां बाखि पलिटिकेल आपडेट्सथ' नोंथांमोनजों शेयार खालामबाय थायो माखासे खोथा शेयार खालामनो दंमोन बिक्रम दैमारि आदायाथ' अलरेडि खोथाखौ स्पष्टहै क्लियारलि बिथांमोननि डिपार्टमेन्टनिफ्रायनो बिथांमोननि थ्रुयैनो आरटिआइनि गेजेरजों गोबां इनफरमेशनखौ बिथांमोना शेयार खालामबाय बिक्रम दैमारि आदाया शेयार खालामबाय आं अलरेडि मोनसे भिडिअ पस्ट खालामबाय बेवहाय आङो किसु खोथाखौ फोरमायदों थार्माल पावार प्लान्टनि जे जेंना ना बे एक्चुअलि जेंनाया रियेलिटियाव बेबायदि नङा प्रपेगेन्डा नङा बियो पाब्लिकआनो अपोज खालामनाय बेफोरबायदि मोनसे थासारि सोलिगासिनो दङ नोंथांमोन आं बे भिडिअखौ शेयार खालामो दुस्थ' आयौ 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 मा एक्टिं बियो दिनै स्कुल गैयैखाय ओरैबायदि ना नोंसोरो ओइ गना दोन हामा बिदि गेलेनाङा दोन नांगौना आयौ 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 अबे थांनो ओंखाम जायालासिनो पनिर ओइ आबि फैबाय हनै आबि फैबाय अबाव थांनो क्यों जाएगा चौकी बहुत गरम कितना बहुत गरम गरम है तो क्यों जाना नहाओ फैन के नीचे बैठो अरे चौकी जाना है तुमको क्यों जाना है चौकी हम तो झूठ बोला था थगायाखै दे आङो मा खबर नों बिदि जाबाय गरमजों थानो हाला आयौ आयौ मा ओंख्रि संखोलै हाब बेदरानो बिदि जाबाय अबे ये क्या बेदर है दिखाओ बेदर नहीं ये पनीर है हाँ तुम खाता है पनीर क्यों बिदिनो जोंना न'आवहाय बिराद दावराव गथ'फोरनि दावराव रुम सिङाव थांनि मोननैसो खोथा इम्पर्टेन्ट नोंथांमोनजों शेयार खालामनांगौ दङ रुमाव फैबाय बेसेबां सैथो बेसेबां नंखाय बे बाथ्रायाथ' क्लियार जायाखै एक्जेक्टलि जायखिजाया खोनादों बियार फेरेंगा जामानाव गेदेर डिएम बिथांनि वाइफआ देबरगाव समस्तियावहाय कन्टेस्ट खालामनो होननाय बाथ्रा खोनादों बेनिफ्राय नैबे स्पष्ट दिनै बे गोबां सावरायजागासिनो दङ बागानपारा 25 नं कनस्टिटुवेन्सि जिहेतु जोंनि बिटिसिएल कातिराम बर' बिथांनि समस्तियावहाय गाव सिएम प्रमद बर' बिथाङा खुद नैबेयावहाय कन्टेस्ट खालामगोन होननायबा बहुद माने चर्चा जागासिनो दङ आरो हयथ' बे रोखा जागोन दा मानि जाहोनाव बिथाङा बेवहाय गेलेनो गोनां जाखो खोथाया बहुद सिम्पोल नैबे 5 बोसोराव
रायजो राजाफोरा जिबायदि नांथाबनानै बेनि सिगांबो ओरैबायदि नांथाबनानै बिथांखौहाय खनले खनले जेननायनि उनावबो सापर्टआव दंबाय थायोमोन जिहेतु आं अलरेडि मोनसे भिडिअ बेखौ फोरमायखाबाय दा साडेनलि बिथांमोना बे सिटखौहाय नागारनो लुबैयाखै खारना बेनो जे दिनै कातिराम बर' गेलेयोबा 100% जेननायनि लामायाव बिथांमोना आरो सालानि मास होनाय जे बाथ्रा जोङो खोनागासिनो दङ सापागुरि समस्ति हिसाबै मानाव गेदेर उरखावगोरा ब्रह्मखौ जि दिनै बिथांखौ लाबोनानै बेवहाय देरहाहोबाय रायजो राजाफ्रा दा रायलाय सोलायो जे सालानि मासफोरा थारैनो माने लकेल बायदि गोथाव जामारा ना बे खोथाखौ बिथांमोना बेनि टेस्टखौ दासो बुजिबाय स' बिदि बेलायावहाय जोंनियाव जुदि प्रमद बर' बिथाङा फैयोब्लाबो बिराद मोजां सापर्ट मोननाय नङा आरो आं सानो फैनांगौ बिराद मोजां मोनसे स्ट्रं फाइट जागोन आरो बेबायदि स्ट्रं फाइट जानांगौ दिनै बागानफारा हिसाबै जोंनि समस्तिया ओरै गोलैसोनानै दङ 5 बोसोरा माने टटेलि वेस्ट जाबाय होनजायो जाखिनि लामा दालां बायदिसिना दंमोन बेफोरो बायग्रेब जिग्रेब सेस माने ओरैबायदि रिपेयारिंबो गैबावानोखि ओरैबायदि अबस्था आङो मोनसे शर्ट भिडिअबो होदों बै दिरिं दैमानि जिथु दालां बायग्रबनाय मोसौ गोजावलांनाय लाइभ मैया आङो न'आव फैबाय थानाय समाव बेखौ लामायावहाय केपचार खालामदों आरो फरायसा फरायसुलिफोरनि जे दै बारनाय कलेजाव थांनो स्कुलफोराव थांनो बेबायदि ओरैबायदि उसुबिदा दाख्लैबावैसो आसाम ट्रिबिउनाव नोंथांमोना मोनसे दाम्पार गब'नाय बे दिरिं दैमायावनो बेफोरबायदि जाथाय मेरला जादों बेनि बोसोरनै सिगांबो फर्चुनार गंसे बिदिनो गोजावदोंमोन स' बिथांमोना बेबायदि खैफोद समावहाय फैफ्लाङा आसलथे बिथांमोननि मुभमेन्ट खालामनाय बे भेहिकल्सफोरासो बेफोरबायदि जाथायाव गब्र'फैनांगौ खिन्थु खाफाल मोजां बिथांमोना जेब्लायबो रायजो राजाफोरा बेफोर खस्थ'खौहाय मोननांगौ जायो बेबायदि जुदि कातिराम बर'नि सोलाय प्रमद बर' बिथाङा गेलेयो अब्ला जोंबो बेवहाय बिपिएफ दोलोनिफ्राय हाग्रामा महिलारि सारा गेलेफैयोबा मोनसे बिराद मोजां फाइट जागोन आनखि बिजेपिनिफ्रायबो सोरबा स्ट्रं केन्डिडेट दङब्ला बिथांमोनखौबो लाबोबावहाय गेलेहोफै ओरैबायदि मोजां फाइट जागोन नायनो मोजां जागोन थारमाने इन्ट्रेस्टिं जालांगोन जिहेतु मावनो गोनां गोबां दङ बे समस्तियावहाय लिडारफोरा फैनानै कन्टेस्ट खालामफैयोब्ला निश्चय सोर देरहालाङो बेनि उनावहाय रिजाल्टआ फैबा जों मोनथिगोन सोर बेसेबां मावनो हानाय हायि बाखि नैबे भिडिअ'आव आं नोंथांमोनजों बांद्राय पलिटिकेल आपडेट होनो सानाखै आइआ फैबाय हाथाइनिफ्राय मा लाबोखो बेखौ नोंथांमोन आं एसे देखायनि स्पेसियेल जिनिस लाबोदों नै बाजारनिफ्रायहाय बानलु सिब्रु आंनि फेभरेट अमाया बोरै अमाखौसो दांग्रोगोन आं नै लेट्स कुक दिस अमा Oma special. Ginger garlic paste ready. बेखौ होनोसै बेवहाय सब बयल दिनै डाइरेक्ट टमेट'
Red green chili. Pink chili, बानलु सिब्र, ये गया अंदर. All for taste. गाइखेर दाखा एसे होनांगौ. बस. Water. आइदनाबो फ्राय जागासिनो नै. So आंना अमा रेसिपिया almost ready जाबाय. बेखौ दा प्रेसार होनांसिगोन. Around 6-7 times, 10 times maximum. Finally ready जासिगोन. Wow. First bite. Gotow. Korea. बानलु सिब्र जानाया अयथासार आलौबाय थाइनै जाखादोंना. बुस्थि गोजा गोजा जाजोब्बाय नै. डेन्जार जाबाय. So finally दिनैनि जों संबाय जाबाय. सान्दुंआबो जोबोद गोसा. बेनिफ्राय दिनै ब्लग टाइपनि जाबाय भिडिअआ. बारा गोलाव खालामनो सानासै, बेसेयावनो फोजोबनो सानबाय. बाखि फोजोबनायनि सिगां गथ'फोरखौ एसे दिन्थिनि, आइखौबो दिन्थिनि. मा खालामगासिनो दं दंफां सिङावहाय. नोंसोरलाय? बेना नामा एथम, बिराद डेन्जारखा, बेरखायो. नोंनालाय मा? ओरै नाय फामे. फामे बिबार, बे बिजेपि. नोंनालाय कुरकुरि, बेथ' मेथाइ पेकेटसो. नोंलाय? माइमा. ककटेल ना? डेन्जार ना नोङो? बाब बयनिसाय रागा खरा माइसालि माइया बेनो. बे बिराद थान्दा. बेयो पलिटिशियान जानो हागोन. बेयो बडिगार्ड. ना? बाखि नैबे हाजोआव. स' रायजो नोंथांमोन बेसेनोसै. लोगो मोनसिगोन बेबायदि इन्टारेस्टिं भिडिअजोंहाय नेक्स्ट भिडिअआवहाय. टिल देन स्टे टिउन्ड. बाय बाय.